दिपेन बर'आ हारसिं जासिगोन आरो फैबाय थानाय समावथ' इउ पि पि एल जोबसिगोन मानो होनब्ला प्रमद बर'आबो आं जिबायदि खोनादों बेबो जेनगोन खिन्थु दिल्लीयाव थाहैसिगोन आरो बाखि जि इउ पि पि एलनि लिडारफोर दङ सब बि पि एफआव जइन खालामजोबसिगोन आरो बिसोरो इउ पि पि एल जोबसिगोन। खुलुमबाय। दिपेन बर' बिथांनि सायाव जे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गन्डगल जादों माखासे इलेक्सन फोसावदिंनाय समाव इलेक्सन केम्पेइन टाइमाव जे उदालगुरि जिल्लात जिखिनि घटना घटिছে তো তা ঘটনা হয়েছিল এই ঘটনার উপরত ডিপেন বড় ডাঙরিয়ার 100% হাত আছে এই কথাটো মই কোৱা নাই আমার সন্মানীয় ডেপুটি চিফ অফ বিটিসি রিহন दैमारि सारे এই কথাটো কইছে दा बेखौ नोंथांमोना जोबनायाव मा रोखोम मा बुंदों सोर गन्डगल दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माबायदि थांनानै गन्डगल खालामहैदों बेखौ रिहन दैमारि सारनि खुगाजोंनो खोनासंनानै लानानै जोबनायाव कमेन्ट खालामनाय बेनि सिगां नैबे खोथा जे जोंहा पार्लियामेन्टआव थांनांगौ एसेम्ब्लियाव थांनांगौ थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव जे एमपि सौहैदों रोनगोरा सार जयन्त सार बिथांमोना बर' हारिनि मा इस्यु मा लाबोखो पार्लियामेन्टआव थांनानै ना खोथा बुंहैनो हादों ना माबा मोनसे बुंनो हादों ना माबा मोनसे लाबोनो हादों जेबो गैया बै समाव जेब्ला हालाय हाफाय जादोंमोन प्रमद बर' सरकारनि समाव गावसिनि सरकारखाय होननायाव बे आलादा खोथा खिन्थु एमपि सानै दङ जोंहा रायजो सभा लक सभा बे मोननैनि एमपि बिथां सारमोना माबा मोनसे बुंनानै माबा मोनसे इस्युखौ सल्भ खालामनो हानांगौमोन दिनैसिमबो थामजोबनोसैब्लाबो बिथांमोना दिनै बर' हारिनि थाखाय बा बिटिसि ओनसोलनि थाखाय बा थांनाय गावसिनि टेनुरावहाय माबा मोनसे समाधान खालामनाय फोरमान नुफेराखै बे एमपि सानैया दिनै बबा पार्लियामेन्टआव जेबो बुङाब्ला दिनै बिसिनिफ्राय आरो मानो एमपि गासिबो बिपिएफनिफ्राय लाजोबनांगौ बे एमपिखौ खोथा गैया लाजोबनांगौ एमएलए खौबो लाजोबनांगौ मानो होनबा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ खोथाजों नङा खामानिजों मावनानै दिन्थियो दङ बुंग्राबो बिथांमोननियावबो बिराद मोजां बुंग्रा दङ हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ दोलोआव बुङोबो माखासेया हाग्रामा महिलारि सारा मावनानै देखायो दा बेखायनो मावग्रा मानसिखौ मावग्रा लिडारखौ रायजो राजाफ्रा लुबैदों ग्राउन्ड लेभेलाव बेखौ बुंसोलायदों आरो दिनै बबा जयन्त सार रोनगोरा सारमोना दिल्लीयाव थांनानै दा दिनै दिल्लीयावबो जुदि मोजां दैथायहरनो हायोबा जों बांसिननिफ्राय बांसिन पेकेज बांसिननिफ्राय बांसिन रायजो राजाफोरनि खामानि मावनो हागोन बे खोथा आरो फारसेथिं एमएलएआव लाजोबदो मिनिस्टारखौथ' मोनखागोन बिटिसिआव ग्रोम बानायबावदो बास जाबाय मा सानो रायजो राजाफोर आखाइ खबजों खुलुमहरबाय इमारजेन्सि बाहायबा भिडिअ हगारबाय माबाफोर भुल गोरोन्थि बुंफ्लांदोंबा बा आंनि बे मोनसे बुंनायनि जे दहङाव भुलफोर नुजादोंबा आंनि गेटआपफ्राव बेफोरबायदि रायलायनाय बेफोरबायदि इमारजेन्सि होनायफ्राव निमाहा हो जिखुनु जाया नैबे रिहन दैमारि सार बुंनायखौ नायनानै जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय बिथांमोना जि खालामबाय थादों रायजो राजाफ्रा नायबाय थादों आरो बांसिन गाज्रि जादों आरो रायजो राजाफ्रा बांसिन दुखु मोनदों बिथांमोनखौ बेबायदि खालामनायखौ बयबो नुखादोंना आबसु अफिसनिफ्राय जादों लावथि लाना ओंखारदों अन्थाइ खुबैदों गासैबो प्रमान जाजोबदों ना नुजोबदोंना रायजो राजाफ्रा दा बिसोरखौलाय सोर फोथायनो दा बेखायनो आंथ' खावलायगोन सोर बिथांमोनखौ जाय फरायसा आफादनि गासैबो नङा दै जाय फरायसा आफादनि बेफोरबायदि जाथायखौ मावदों बिथांमोना गोजानाव थानांगौ बिमा बिफाफ्रा बहुत आसा खालामनानै बिथांमोनखौ फरायनो होदों मोजां फराय गिदिर मानसि जा जोंनियाव लिडारबो नांगौ भबिष्यताव लिडार जा आरो माने समाजखौ दैदेननांगौ बेखायनो आं खावलायदों आरो माने फैबाय थानाय जि एसेम्ब्लि बिसायख'थि 9 अक्ट'आव जानो गोनां दङ आरो बेखौ लानानै जों मोनसे गिदिर मोनसे मिटिं खुंदोंमोन बाहाय जोंहा बिटिसिनि चिफ जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथां फैदोंमोन गोबां रायजो राजाफोर फैदों जोंबो सानाखैमोन एथ' रायजो राजाफोर फैगोन होननानै जोंनो आसरित मोनदों आरो बेफोरखौ जुदि नायोब्ला बे बिसायख'थियाव जों गोबां भोटाव जों देरहासार जागोन आरो हाग्रामा महिलारियाथ' मोजां खामानि मावग्रा मोनसे लिडार जोंनि आरो बिथाङा खुगाजों जि बाथ्रा बुङो गासै खोथाखौ बिथाङा लाखियो दा बेखायनो बिथांनि सायाव रायजो राजाफ्रा बिराद फोथायनाय हाबदों आरो माने थांनाय 5 बोसोरावथ' इउ पि पि एलआ जेबो मावनो हायासै नालाय दा बेखौ रायजो राजाफ्रा नुखाबाय बिथांमोननो जानाय नङा जेबो मावखाया एकदम नंखाय खोथाल' बुङो दा बेखायनो नैबे खेबाव रोजा सुबुंफ्रा माने बिपिएफ राजनितियाव हाबफैदों दिनैबो नोंथांमोना नुदों
जे थांनाय बारनि MCLA हरिसिङा समस्तिनि बिथां सन्जय सरगियारि बिथाङा जोंजों इतिमध्ये जइन जाबाय थांनाय बारनि जोंनि टाउन कमिटिनि चेयारमेन राकेश बर' बिथांमोनाबो जइन खालामबाय आरो सोरथो थाबावनो दिपेन बर'आ हारसिं जासिगोन आरो फैबाय थानाय समावथ' UPPL जोबसिगोन मानो होनब्ला प्रमद बर'आबो जिबायदि खोनादों बेबो जेनगोन बेथ' दिल्लीयाव थाहैसिगोन आरो बाखि जि UPPL नि लिडारफोर दङ सब BPF आव जइन खालामजोबसिगोन आरो बिसोरो UPPL जोबसिगोन थानाय नंला दिनैनि दिनाव आरो साननैसो टाइम होबावना बिसायख'थिनि सिगां आं मथथे UPPL जोबसिगोन आरो आंथ' दा माबाखौ बुंनो हानाय नंला मथथे एकदम माने वान साइडेड जागोन आरो बिसायख'थिया गासै BPF आव फैगोन आरो जिबायदि मोनदों आंथ' गुबुन गुबुन गामिफ्रावबो हाबबाय थादों गामि ओनसोलनि जोंहा UPPL नि जायफोर मावथिफोर दंमोन बिथांमोनाबो जइन खालामगासिनो दंथ' लिडारल' नङा एकदम गामिनि वार्कारफ्राबो जोंनि BPF राजनिति आन्दाव जइन खालामगासिनो दं दिनैबो खालामगोन गोबां दा बग्रिबारि मिटिं दङ गोबां रेडि जाना दंगासिनो दं बिथांमोनाबो जइन जानो थाखाय गतिके गामि लेभेलावबो बिथांमोननि वार्कारबो थानाय नंला आरो माने आरो लिडारानो थिग गैलाब्ला दैदेनग्रायानो गैलाब्ला माथो थाबावनो बेखायनो BPF राजनिति हान्जानायावनो आसाखौ नुहुरदों हाग्रामा महिलार सासे मोजां दैदेनगिरि बेखायनो बिथांनि सायाव गोबां फोथायनाया दं रायजो राजाफोरा बेखायनो BPF राजनितियाव हाबदों आरो UPPLआ बे मुहूर्तआव जोबसिगोन आरो माने हिंसायारि जाथायाथ' जोंथ' खालामाखै बिथांमोनासो खालामदों जोंनि गथ'फोरनि मटर साइकेल बुख्रेबदों नार्भास जाबाय माने मा होनना बुंगोन बेखौ हालिया नालाय बोलोखौ माबा मोनसे हिंसा जाथायारि खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों सिटुवेसन गाज्रि खालामनो नाजादों हैनाथ' जागौमोन जोंथ' जोंनि सेंग्राफोरखौ बुंबाय नोंसोर थांनाङा जेबो खालामनाङा जों जिहेथु देरहासार जागासिनो दं सोरजोंबा बुलायनो नांलायनोसो जोंहा दरखारानो गैया बिथांमोना जि खालामबाय थादों रायजो राजाफ्रा नायबाय थादों आरो बांसिन गाज्रि जादों आरो बिस्रा रायजो राजाफ्रा बांसिन दुखु मोनदों बिथांमोनखौ बेबायदि खालामनायखौ बयबो नुखादोंना आबसु अफिसनिफ्राय जादों लावथि लाना ओंखारदों अन्थाइ खुबैदों गासैबो प्रमान जाजोबना नुजोबदोंना रायजो राजाफ्रा दा बिसोरखौलाय सोर फोथायनो दा बेखायनो आंथ' खावलायगोन सोर बिथांमोनखौ जाय फरायसा आफादनि गासैबो नङा दै जाय फरायसा आफादनि बेफोरबायदि जाथायखौ मावदों बिथांमोना गोजानाव थानांगौ बिमा बिफाफ्रा बहुद आसा खालामनानै बिथांमोनखौ फरायनो होदों मोजां फराय गिदिर मानसि जा जोंनियाव लिडारबो नांगौ भबिष्यताव लिडार जा आरो माने समाजखौ दैदेननांगौ बेनो आं खावलायदों आरो माने थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभु